Coba, nang mabaper bunga nama. Khulumbaय बयखौबो once again welcome back to my channel. ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ जाबाय जोङो दैमाखौसो थांनो नागिरगासिनो दायो आंनि फेमिलिजोंहाय नागिरबा लोगोफोर आंनि फेमिलिखौ सिगांथिंबो दं उनथिंबो दङ सानदेआव आरोना बेरायनो थांगासिनो लोगोफोरा आंनि भिडिअखौ नायलांगासिनो आं थांफानोसै लोगोफोर दायो जोङो मा होनो दिमाकुसि हाथाय मोनबाय दिमाकुसि हाथायाव एसे बेरायलांसै आरोना एलायनै नायनो हागोन लोगोफोरा मा बानलु गिदिर-गिदिरनो लोगोफोर 20 थाखायाव थाइथाम मोनोनो दालाय मा खालामनांगौ बेखौलाय आब' क्या करेगा अभी हैं बेसेबां केजि 40 थाखानो थासुमलिया Nuana.
नोंसो संनांगौ लागोन लाना 20 थाखानि बेसां Bisa kah? Hah? Hah? Alasi. Lada Mas sel deh. oh Mana ayo lah. Hah? Mana sih? Maya, manusia nanti mah hamna kaile, mama baik-baik dia. Narik sini kan. musuh hatai ini logoफोर musuh hatai आंबो दिनैसो नुदों दिमाकुसि हाथाइखौहाय दिनैसो नुदों मुसुह हाथाइ बिराद मानसिनि बेयावसो केजि 400 गिदिर नै लोगोफोर बिथिं दाउ हांसो फानजोबो ओमफ्राय बेदरबो गोदायो नै नायनो हागोन लोगोफोर बेसां हांसोफोरा मासेयाव 1000 हाय बिथिं दख'ना दखान दं
go. Ini. Dalam YouTuber kameramen ada. Jimi. Bukannya mau kontak nomor bisa? Right side Pak. Bozar market. Konto mulai Ibu. Next konto mulai Ibu. Xong thằng là nè. Masuk lagi gitu nyolai. Nyolai masuk. Nyolai masuk. Mana deh? Hati lah hilang. Lah hilang. Maka? Bos, sudah berkaya mungkin ribet anak. Benar gitu.
Ayo, itu ya santri tadi. Udah चलो ऊपर Hai Ya wah kena ini nggak Kalau ngelani nggak sih? Ukur kasih dekat. Bisnian saya harus ada gitu kan namanya agak bah tangsi jangan naik sampai dari mau sampai lang nang Nang bapak bunuh nama. yang